हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे टाइटेलाव नुनाय भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना जुदि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों फावथिना। बियो मोनसे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्म। दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों अनसुमै, जुयेन, कुमार, मिजिं, पुजा, माहिर, प्रमद, राजु, जारिमिन। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअखौ फुलि नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अनुवारि आरो डिरेक्सनानो जादों मिजिं नार्जारि। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। एडब्लिउ फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान बड' कमेडि फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि आरो भिडिअखौ लाइक, शेयार आरो मोनसे कमेन्ट लिरनानै हर। होनब्लासो नोंथांमोनाव गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।